मानसिफ्रा जोंनि बिदाखौ नायनो लुगैयो आंनि बिदाखौ सिनायना सिनाया मानसिफ्राहाय अके ओमफ्राय आंनि बिदा नामाथ' जाहैबाय नायथाव बर' भिडिअ सोरबा नुवाखै माने देनां देखायगोन आङो र' दानो देखायथ'वा एसे अफिसारफोर जाबासो नुजायोनो मालायहाय दानो देखायनांगौ दा होमबालाय आंनि बिदा नायथाव बर'खौ मोजाङै सिनायनानै लादो नायथाव बर'खौहाय नैबे स्टेजाव गाखोनानै गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय सोर बेलाय आयौ आयौ नोंमानिबोथ' फुमालायबावोसो बेनो नायथाव ब्रादार आयौ मानसिखौ नायदो बोरैबा एंगेलजों नायबा अरजों खामफ्रामनाय नुवा दे दानिया नायथाव ब्रादारखौ एसे खुलुमस्रांहरनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बेनो साल सोरबा बुंहरदो दा बिदाजों आंजों सेम नुगोना नुवा नुयो दा माथो दहाय सोरबा सोरबा सेम नुवासो होनामोनब्रा सेम नुयो दा सोर हिनजावसिन आं ना बे आं दा ओमफ्राय नायथाव ब्रादारखौहाय खुलुमनानै ब्लेड बारनलांफिननो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय जागोन गासिबो जागोन बेनो आरोना आंनि असे बिदायाहाय माने भिडिअआव नुजाथ'वाखैमोन मानसिया उनावहाय नुजागोन होननानै थादोंमोन आरो माने आं मन्थ्र रायफिननायाव टाइट होनग्राया बेनो आं मन्थ्र रायफिननायाव टाइट होनग्राया बुजियाखै बे बुरबुगा बोरमाफ्रा फिसालाया गोबोर फिसाग्रा फिसालाया पार्टि सेन्टाराथ' जुलाना सिफायजोबगोन आं बिनि आथिं आखाइखौ दे नायथाव ब्रादारा स्टेजाव जिरायथ'दो होनबा गोसो गोथारै खहाया मा मोनामलांदों मिथियाखै नोंसोर बोरैबा डेभेलपमेन्ट एकदम लाजाखैया बोरैबा 20 केजि आलु सेवनाय मोनामखागोन होमबा दा आङो नेक्स्टआवहाय गाखोबोफिनसै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर सनाफोर लोखिफोर माइनावफोर जिरख'नायफोर आंनि थफ्लाफोर दाउदैफोर दा नेक्स्टआवहाय आं गाखोबोफिनगोन